loan skill against fixed deposit मिथिबाय loan सो दे NDFB मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोबानथ' गैलाना राजखान्थिगान जोब्बाय BTR रेकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै मानसिया लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै आं इसोरनियाव आरज गाबबाय आंबो मोजाङैनो दं दिनै आंनि मावनो गोनां खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय आङो न'खौ गारनानै एसे गोजान जायगायाव दंफैयो उनाव नोंथांमोननो आङो फोरमायगोन आं मा खालाम फैयामोन मानो फैयामोन जाय हक आङो नोंथांमोनजों लोगो मोनलायैया गोबावसैमोन दिनै थेवब्लाबो आं नाजानानै नोंथांमोनखौ लोगो हमनो बा नोंथांमोननो माखासे खोथा शेयार खालामनो गोसो जानानै दिनैनि भिडिअखौ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन जिना हक MP इलेक्शनथ' खाथिथार जाबाय बयबो रायजो राजाफ्रा मिथिखाबाय दा बेखौ लानानैनो गोबांथार जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ बुरखायनाय रायजो राजाफोरनो सोरबाया फोलानाय सोरबाया सैथो खोथा बुंनाय बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो दं दा बेफोरखौ नुनानैनो आङो माने गोसोआव थानो हाथाराखै माने नोंथांमोननो माखासे खोथा शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोथारनाय जाबाय जे हक जोङो BTR एग्रिमेन्टखौ मानो खालामनाय जादोंमोन आरो जोङो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मा मोनखो दा बेखौनो लानानै माखासे भिडिअफोर ओंखारदों दा गिबियावनो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो मा मोनखो प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बिनि सायाव जोङो भिडिअ एसे नायगोन आरो बिनि उनाव जोङो नायगोन जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो बर' हारिया बेसेबां लाब जाखो बेसेबां मुलाम्फा जाखो आरो उनाव जोङो मा जालांगोन बिनिनो माखासे फोरमान बिलाइफोरखौ लानानै बिक्रम दैमारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बा खौरां बिजोंनि गेजेराव माखासे खोथा बुंदों दा बेफोरखौबो जों नायलांदिनि दा गिबियावनो नायनि प्रमद बर' बिथाङा मा बुंदों যিসকল আগত UPPLৰ লগত নাছিল সেই সকলে আজি আমাৰ দললৈ আহিছে আৰু সকলোৰে মুখত এটাই কথা এতিয়া BTRত শান্তি আহিছে ভাল পৰিৱেশ আহিছে এই পৰিৱেশটো আমি কোনোদিনে বিনষ্ট হ'ব দিব নোৱাৰো সেই কাৰণে আজি UPPL BJPৰ কাউন্সিলৰ যেটো সৰকাৰ কেন্দ্ৰীয় NDA সৰকাৰ অসমতো BJP নেতৃত্বত NDA সৰকাৰ এই গোটেই পৰিৱেশটো আজি ৰাইজে বুজি পাইছে प्रमद बर' बिथांनि बायदिब्ला BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों BTR ओनसोलाव गोजोन सान्थि फैबाय नाथाय बड'लेण्डआ माब्ला जागोन आरो जोबथेसालियाव थानाय NDFB बिथांमोनहा रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासैबो माब्ला गगोन आरो माखासे उदां अख्राङाव थानाय जेहेतु NDFB बारग' NDFB बिथांमोननि जेहेतु केसफोर बेफोर माब्ला उइद्र' जागोन नाथाय बेफोरनि खोथाखौ प्रमद बर' बिथाङा दा बुंनो हालिया दा गुबुन फारसेथिं नायदिनि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर'फ्रा बड'लेण्डनि मुङाव मा मोनखो आरो मा मोननो थांगासिनो दं आरो उनाव मा जालांगोन बिक्रम दैमारि बिथाङा मा बुंदों बेखौबो एसे नायदो स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायिनि खोथाखौनो माइन सोलिदों जोंहा दा कास्टमार फरायना होजोबगोन बेया टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय बेयाव मा आं सर्टखौ बुंदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय UPPL सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियोबा माने मिथियो बियो नै माबायावनो बै 2024 आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारि 3 तारिख माइन्साथ' ओंखारजोबबायना मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोबानथ' गैलाना राजखान्थिगान जोब्बाय BTR रेकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै मानसिया लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय आंथ' गोबां लिडारफोरजों IS अफिसार SS अफिसारफोरजों रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुर इउनिभारसिटियाव थां ओइ माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो नै आरो बेयाव NDFBखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो NDFBफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्टआव लिरना दं मिथिबाय बेयाव लिरनाय दङ दा कास्टमा बेखौ टक्सआव होजोबगोन नै loan skill against fixed deposit
मिथिबाय ल'नसो होदो NDFB दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे ल'ननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दोङो नै बेयावनो होखाबाय अबा नाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो बेलाय माथो बेयावथ' गैयाना रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव NDFBनि बिन्दो मोनसे बेयाव गैया लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख NDFBखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट NIA कर्टआव हरनाय जागोन लेटार हरनाय जागोन मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया NIA लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोरो बिदो नङा होमबा जे मा होनना लिरना हरखो NIA कर्टनि NDFBनिखौ लानानै नोंसोरथ' मिटिंआव माइनट्सआव ओंखारदोंमोन भारतनि जुनाव NDFBनि थाखाय मानो लिराखैसै लिरनाय कपि दंबा हरदो बेखौ बिनांगोन नोंसोरो मिथिबाय दा अब्ला नाय दा दिनै नैबे माइनट्ससो बियो जि खामानिया माइनट्सनि गेजेरजोंसो सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो नाथाय बे माइनट्सआव BTR कर्टनि बेसेबां दफा दोङो मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हागोन होननानै बेयाव लिराखै मिथिबाय नेगेटिभ लिरजोबदों बेयाव नोंथांमोना नायबानो जायो ससियेल मिडियायाव होनाय दंखायो आंनि लाबा लाबनि थाखाय बुंदोंब्ला नङा होमबा आंनि लाबा लाबनि थाखाय जुदि आं बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन मिथिबाय आङो खेंसालाय बुंदों आंनि लाबा लाबनि थाखाय बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो राजनितिनि मानसिया मालाबा प्रमद बर'आनो सोरबा BJP UPPनि बिपिएन दैदेनगिरिफ्रानो फ्रेस मोनसे डायलगखौ होनो हागौ नाथाय लेखायाथ' नंखायखौ बुङा ना आंखौ नङा होमबा लेखाया जेखौ आं बेखौसो बुंदों बे लेखायाव जि लिरदों आं बेखौसो बुंदों लेखायाव थायैखौनो जुदि बुङोबा आंखौ दानो केस होना जेलाव थ्रोब सोलायगोन गभर्नमेन्टआ मिथिबाय नाथाय आंथ' बेखौ गिया लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों लेखाया बुंखाबाय BTR कर्टनि मोनसेबो दफाखौ मावफुंनो हाया होननानै माइनट्सआव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबानि इउनियन हम मिनिस्ट्रिनिफ्राय चेयारमेनशिपजों दैदेनजानाय बे लेखायाव क्लियार स्पष्ट होखाबाय माहारि आफादफ्रा बुंना होदो दा रायजोनो नङा होमबा बाजिमोन मादैमोन बुंना होदो रायजोनो हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो लेखा फैबाय मावनो हाया होननानै दाखालि बावैसो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया सरकारि खालामनो हाया होननानै आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय बेखौ डाइरेक्ट देयार इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल ना आरो नै थांनाय जानुवारिनि माबायावनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होलायबाय जों जेबो मावनो हाला फिट जाया नोंसा नर्म्स गैया बेयाव खुनु क्राइटेरिया मिलाया होननानै लेखाया फोरमायखाबाय जोब्बाय जोबथारनायाव फंसे खोथा जे नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थागोन आरो मोनसे खोथानि थाखाय निमाहा हो जे आङो माखासे सम आरोबाव भिडिअखौ लाबोनो हाथ'नाय नंलिया मानोना आं जेराव थादों बेयाव नेटवार्कनि बहुद प्रब्लेम आङो माने नाजासेयावबो माने नोंथांमोननो थाखाय भिडिअखौ आं लाबोना होफैनो हायाखै बिनि थाखाय आङो खुलुमबाय जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि गोजोननाय आंनि सिबिनाय खनसेबाव बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों।